Good evening लोगोफोर बेलासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो नोंथांमोनहा बयबो आंनि गोदान चेनेलखौ अनोबा सापर्ट खालामना होदो आरो बयजोंबो गावजों गाव शेयार खालामलायबानो जाबाय। हेलो लोगोफोर गोबाङानो आंखौ दिपालिनि भिडिअ बानायनायाव गोबां गाज्रि कमेन्टफोर हरदों आरो ना गोबां गाज्रि कमेन्ट हरदों ओमफ्राय दिपालियाबो गावनो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरदों आरो ना भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर तो सुरु खालामसै स्टार्ट। खुलुमबाय रायजोफोर गिबियावनो आर चेनेल चेनेलाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनाया मिथिखाबाय जानांगौ आं मैयाहाय दिपालि अफिसियेलनि सोमोन्दै भिडिअ बानायदोंमोन जे दिपालिनि बिखुनजोआ गासिबो खोथा बाथ्राखौ फोरमायजोबदोंमोन नालाय बेखौ लानानै माने आंबो भिडिअ बानायदोंमोन आरोना बेयावहाय गोबाङानो कमेन्ट हरदों ओमफ्राय दिपालियाबो आंनाव माने कमेन्ट हरनानै बुंहरदों आरोखि ना बिथाङा बुंहरदों मोननै कमेन्ट हरदों बिथाङा होनहरदों आरोना सोरखौ फानग्रा होनहरदों आंखौ ओमफ्राय जे मिथिनो लुगैदोंबा नाम्बार हर हा कमेन्टआव हरनांगौ जाहैबाय आरोखि ना नाम्बार हर जेरैखि जाया नाम्बार हर ओमफ्राय आं फोरमायहरगोन होननानै बुंदों आरोखि ना कमेन्टआव ओमफ्राय मोनसे कमेन्टआ जाहैबाय जायफोर जे मिथिनो लुगैदों बिथांमोना गावनि चेनेलाव थांनांगौ हा बिथांनि चेनेल नि गोदाननि मुङानो जाबाय रानि अफिसियेल जे दिपालि अफिसियेल नंला दिपालि अफिसियेलनि चेनेल गोदाना जाहैबाय रानि अफिसियेल आरोना तो रानि अफिसियेलाव थांनानै नोंथांमोना कमेन्ट हरनो हागोन आरोखि ना गावनि नाम्बारखौ हरनो हागोन जे गावनि नाम्बारखौ हरोबा बिथाङा कल खालामनानै नोंथांमोनजों सावरायहरगोन आरोखि ना बेफोरबायदि खोथा बुंदों कमेन्टआवहाय स' लोगोफोर गोबाङानो मोजां कमेन्ट हरदों जेनेबा आंनि जानानैबो गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननायखौ नोंथांमोननो जासिहरो रोजा गोजोननाय थाबाय आंनि जानानै जे मोजां कमेन्टफोर हरदों हा ओमफ्राय आरो गोबाङानो हा दिपालिनि जानानैबो कमेन्टफोर हरदों आंखौ गोबां गाज्रि बखि हरदों आरोना गाइसमोन आंनि लोगोफोर ओमफ्राय गोबाङानो बायदिसिना बुंहरदों आरोना बेफोर कमेन्टखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायलायला जेनेबा खोन्थालायनाय जानाय नंला आरो ना ओमफ्राय जायफोर बिदि होनहरदों हा बेफोरनि आखलाथ' नोंथांमोना मिथिनानै लादो हा मिथिखादो बैजों गोरोबो आरोना दिपालिजों गोरोबो बिथांमोनहा जायफोर बेफोरबायदि कमेन्ट हरदों बिथांमोननि आखल आखुआ बै दिपालिजों गोरोबनाय आरोना लोगोफोर बिदि आरोना ओमफ्राय बिसोरनोथ' साबद्रायलायबायसो दा रानि अफिसियेलाव थांनानै कमेन्ट हरदो ओमफ्राय गावनि नाम्बारखौ हरदो होनबानो नोंथांमोनजों दिपालिया रायलायहरगोन आरोना हा जायफोर बेफोरबायदि आंनि भिडिअआव गाज्रि कमेन्ट हरदों दिपालिनि जानानै रानि अफिसियेलावल' थांनानै नाम्बारखौल' हरदो होनबानो नोंथांमोनजों दिपालिया रायलायहरगोन लाइनबो मारिहरनांगोन आरो लानो गोसो दंबा लानोबो हागोन आरोना थ' लोगोफोर आङो रानि अफिसियेलनि भिडिअखौबो प्ले खालामनो हागोन नोंथांमोना नायनो हागोन रानि अफिसियेल चेनेलावहाय मा आपल'ड होदों ना नायनो हागोन आङो ससे क्लिपखौ आं देखायनो हागोन थ' होनबा लोगोफोर आङो रानि अफिसियेलनि भिडिअखौ प्ले खालामना होनोसै आरोना थ' होनबा नायलांदो लोगोफोर जाय मोजां मोनो ना नायलांदो दे मा होनो बिराद उन्दुबाय आङो लोमजानाय बायदि मोन्दोंमोन देहाखौ बेखायनो गोबां उन्दुबाय आरो हराव माने हरसे उन्दुवाखै आङो माने एसे दासान्दिथ' ससियेल मिडियायाव दावराव जाथारदों नालाय आंनि थाखाय बेनिखायनो आंथ' लाजिबायसो हौवा हिन्जावनि खोथाखौ हौवा हिन्जावथ' नंला दा गारलायलायखानाय खोथाखौ ससियेल मिडियायाव भाइरेल खालामनानैबो मा मोनखो गावनिबो मान सनमान थांदों आंनिबो मान सनमान थांदों बेनिखायनो आं बेफोरनि बिखय जेबो बुंनो साना ओमफ्राय थेवब्लाबो दिनै एसे बुंबाय आं माने हरावहाय उन्दुनो ओंखाराखै आङो बे खोथाखौ शेयार खालामबाय आरो माने ओरैबायदि मेगन मोदै आङो दिनै मोनायाव उन्दुनोनो हायाखै आरोना माने हरसे अखाथमलेट जोंहा मामिखौ आङो हरनि 3थायावनो साहा फुदुंहोनानै लाल साहा लोंगुलायबाय आरो माने उन्दुनो हायैनि थाखाय माथो खालामनो आंनि लाइफआनो बिदिनो थेवब्लाबो नोंथांमोनजों भिडिअ बानायनानै मोजां मोनो नोंथांमोनहा अनोबा सापर्ट होनो हागोन आरो जायफोर नायनो बायो बिथांमोनहा सापर्ट होआबाबो जागोन रिकुवेस्ट खालामो आंनि गोरोन्थिफोरखौ निमाहा होगोन होननानै मानसि हिसाबैथ' मानसिया मालाबा गोरोन्थि जाफ्लाङो बेनि थाखायनो नोंथांमोनहा हायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामो आरो जेसेबांखिनि दावराव दावसि जादों बेयाव आंनिल' गोरोन्थि गैया बेनिबो गोरोन्थि दङ
मोजां थोंजों नोजोर बोनानै नायोब्लानो नुनो मोनो जि गोरोन्थिया मा बेखौ गोरोन्थियाथ' जादों र' आंहा सोरबा मानसिफोरजों सोमोन्दो लाखिनायनि थाखाय थेवब्लाबो बेनावबो माखासे गोरोन्थि दं जिखियानो जाया आं बेफोरखौ बुंनो सानला दा बेनोसै लाइफआव गोबां जाफेरै जाथाय जाफेरै नुफेरै खोथा खोनासंफेरनाङै खोथा गासिबो सहायनांबाय आरो लाइफआव बेखौनो सहायनो होननानै मानसि महर जोनोम मोनदोंमोन खोमा दा सहायनांबाय आरोना माखासे गोरोन्थिया गाव गावनिफ्रायबो जायो होननानै बुंनांसिगोन आंनिबो गोरोन्थि दं होननानै सानना लानांसिगोन जेखियानो जाया नोंथांमोनखौ थगायना मालाय मा लाब ओंखायनो आं गावनि गोरोन्थिखौ खुद मानिनानै लायो आरोना आंनिबो गोरोन्थि दं खिन्थु आंनिल' गोरोन्थि गैया बेनिबो गोरोन्थि दं आरोना बेनो सैथो आरो नोंथांमोनहा बयबो आंनि गोदान चेनेलखौ अनोबा सापर्ट खालामना होदो आरो बयजोंबो गावजों गाव शेयार खालामलायबानो जाबाय थ' बिदिब्ला बाय बाय थ' लोगोफोर गोबाङानो मोजां मोनबाय जानांगौ जाय आंनि भिडिअ'आवहाय दिपालिनि सोमोन्दै भिडिअ बानायनायाव गाज्रि कमेन्ट होदोंमोन बिथांमोना मोजां मोनबाय जानांगौ आरोना ओमफ्राय बिथांमोना कमेन्ट होनानै ओमफ्राय दिपालिजों मोजां गाज्रि सावराय हरदो आरोना लानो गोसोबाबो लानो हागोन थ' दिपालिजों माबा खालामबानो जाबाय आरोना फनावहाय बिथाङानो फन खालामखागोनखा कल खालामगोन नोंथांमोनखौ ना हरनानैल' लादो आरो ओमफ्राय जायफोर आंनि जानानै गोबां मोजां कमेन्ट हरदों नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोआ ओरैबायदि गोजोननाय मोनदों ना नोंथांमोननि अननाय आरो मोजां मोननायाव जाहाथे आं आर चिराङा आरो माने जौगालांबावनो हाथों आरोना जाहाथे आङो मोजां नोंथांमोननि अननायाव भिडिअफोर लाबोनो हाथों ना नोंथांमोना थुलुंगा होबासो अननाय होबासो लाइक हरबासो आंनि गोसोआबो थुलुंगाखाङो बा आंबो मोजां माने बेफोरबायदि कन्टेन्टफोर लाबोनो हानाय बायदि आरोना गोसो जानाय बायदि थ' लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लाखिथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जै बर' हारिनि जै ना